खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बिसायख'थि जानायनि सानबा सिगांसो बिपिएफनि बिजाथिया बिसायख'थि गेलेनायनिफ्राय गोजानाव थानो नागिरनाय खौराङा ओनसोल नाङैनो सावरायजाथाव जादोंमोन। 59 नं तामुलपुर बियाबनि बिपिएफनि बिजाथि रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा बिसायख'थिनि सानबा सिगांसो बिपिएफ दोलोखौ एंगारदोंमोन। दा बिथाङा मैया मिरु मन्त्रि नरेन्द्र सिंह तोमारनि नुजाथिनायाव तामुलपुर बिजेपि दोलोआव हाबबाय। बिपिएफ दोलोखौ एंगारनानै बिजेपि दोलोआव हाबनायनि सायाव रंजा खुंगुर बसुमतारी बिथाङा बुंथिदों दि मा राहाजों बिसायख'थि गेलेगोन बेनि बागै बिपिएफ दोलोआ जेबो थियारि एबा राहा खालामाखैमोन आरो रांखान्थियारि बिथिङाव दोलोनिफ्राय मदद नागिरदोंब्लाबो मदद मोनाखैमोन होननानै बुंथिदों बिथाङा। बेराफारसेथिं बेनि सायाव बिपिएफनि बिजाथि प्रबिन बर' बिथाङा बुंथिदों दि जाय मानसिया गावनि मुलाम्फानिल' सानो आरो दोलोनि जेबो साननो रोङा बे मानसिया रायजो राजानि थाखाय खामानि मावनो हाया होननानै आरो बिथाङा बुंथिबावदों दि रंजा खुंगुर बसुमतारी बिथांखौ सासे मोजां मावथि साननानैसो टिकेटखौ होदोंमोन नाथाय बिनि गोसो सिंनि सैथान गोसोखौ मिथियाखैमोन होननानैबो बुंथिबावदों। 2019 मायथाइनि दादा साहेब फाल्के बान्थानि थाखाय सावथुन मुलुगनि मुंदांखा रजनीकान्त बिथांखौ सायख'नाय जाबाय। मैया अदेबानि 1 एप्रिलाव साबा जुरिया ज' सावरायलायनायनि गेजेरजों 2019 मायथाइनि दादा साहेब फाल्के बान्थानि थाखाय रजनीकान्त बिथांखौ सायख'दों आरो बे खौरांखौ मिरु मन्त्रि प्रकाश जावडेकर बिथाङा फोसावदों। मख'नो गोनांदि दादा साहेब फाल्के बान्थाया सावथुन मुलुगनि थाखाय मोनसे गोनांथार बान्था मानोना बिथां दादा साहेब फाल्केआनो भारताव गिबिसिन सावथुनखौ 1913 मायथाइयाव दिहुनदोंमोन। गिबि सावथुननि मुङा राजा हरिचन्द्र। बिथां थैनायनि उनावनो दादा साहेब फाल्के मुंनि बान्थाखौ होबोबाय थादों। बिपिएफनि दैदेनगिरि हाग्रामा महिलारी बिथांखौ जोबथेसालियाव जोबनो हुमखि होनायनि थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो शो कज नटिस हरबाय। दिनै मोनाबिलि 5 रिंगानि गेजेराव बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फिननाय होनो नांगोन। मख'नो गोनांदि रायजोआव बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंबाय थानाय समावनो सासेया गुबुन सासेखौ बायदि बायदि रावजों सोंखारिलायदों आरो दाय जाबसिनलायदों। बेबायदिनो बिजेपिनि दैदेनगिरि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो फोसावदिं मेल खुंबाय थानायाव हाग्रामा महिलारी बिथांखौ जोबथेसालियाव जोबनायनि हुमखि होदोंमोन। बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदोंमोन दि हाग्रामा महिलारी बिथाङा एमबाथाजों सोमोन्दो दंब्ला हाग्रामा महिलारी बिथांखौ जोबथेसालियाव जोबगोन आरो बे केसखौ एनआइएनो हरगोन आरो बेनि सायाव गोबां फोरमान दंखायो होननानैबो हुमखि होदोंमोन बिथाङा। डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बे बुंनायखौ लानानैनो मिरु कंग्रेसनि बुंथिगिरि गौरब बल्लभआ बुंथिदोंमोन दि हाथियार दैग्रा हान्जाजों सोमोन्दो थानायखौ खौरां मोनदोंब्ला बिसायख'थिनि सिगांनो मानो पुलिस प्रशासननो खौरां होआखै होननानै आरो रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्ट जानानैसो खौरां मोनदोंब्ला खौरांखौ सोर होखो मानोना दा रायजोआव मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिनायनि थाखाय पुलिस प्रशासना इलेक्शन कमिशननि सिङावसो फैयो। बेनि थाखायनो बिथाङा बुंथिबावदों दि हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारी बिथांखौ हुमखि होनानै आरो ब्लेकमेल खालामनानै रायजो राजानि गोसोखौ बोनो नागिरनायनि राजखान्थि खालामदों होननानैबो बुंथिदों आरो बेफोर गासैनिबो सायावनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम कमप्लेन हरदोंमोन बिथाङा। बे कमप्लेननि सायावनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनो शो कज नटिसखौ हरबाय आरो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै मोनाबिलि 5 रिंगानि गेजेरावनो मा जाहोननि थाखाय बेबायदि बुंदों बेनि फिननायखौ दिनै होनो नांगोन। दिनै 5 रिंगानि गेजेराव फिननाय होआब्ला जेबो नटिस हरालासे इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया नांगौबायदि राहा लागोन होननानैबो फोरमायथिदों। 30 नं सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबाव इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा दासान्दि बिसायख'थिनि थाखाय सान हर गोख्रोङै फोसावदिं मेल खुंगासिनो दङ। बिथां लरेन्स इस्लारिया फोसावदिं मेल खुंनायनिफ्राय बुंथिदों दि बिटिसिआव गोदान सोरखार फैनाय लोगो लोगोनो इउपिपिएल आरो बिजेपि सोरखारा 5,000निबो बांसिन हा गैजायैफोरनो हानि पाट्टा होखांबाय आरो बिसायख'थि जोबनायनि उनाव 11,000नि बांसिन सुबुंफोरनो हानि पाट्टा होगोन होननानैबो बुंथिदों। लोगोसे गासैबो हारि माहारिफोरनो समान मोनथाय होदों होननानैबो बुंथिदों आरो मोनफ्रोमबो हारिनि जौगानायनि थाखाय डेभेलपमेन्ट बर्डखौ एग्जिकिउटिभ काउन्सिलाव पास खालामनाय जाबाय होननानैबो बुंथिदों बिथाङा आरो बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो आसाम सोरखारनो गथायगोन। आसाम सोरखारा पास खालामब्लानो गासैबो हारियानो डेभेलपमेन्ट बर्डखौ मोनफुंनो हागोन होननानै बुंथिदों बिथां लरेन्स इस्लारिया।
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो नैथि खोलोबनि बिसायख'थिया मैया मोन 39 बियाबाव सा 345 बिजाथिफोरनि थाखाय भट होनाया जोबनानै थांबाय। इलेक्शन कमिशननि डाटा बायदिब्ला नैथि खोलोबनि बिसायख'थियाव गासै 76.52% भटार्सफोरा भटखौ होदों। मैयानि भट होनाया गोजोनै जोबनानै थांदोंब्लाबो माखासे जायगायाव दुंहाव थासारि जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव खलायगाव बियाबाव दुंहाव थासारिया जादों। खलायगाव बियाबनि सिङाव थानाय राजाब पुखुरी एलपि स्कुल भट मिरुआव पुलिसनि गुलि गावनायजों गोबां सुबुङा जोखोम जादों। जाथायजों मोगा-मोगि जानाय रायजो राजाफोरा बुंथिनाय बायदिब्ला इभिएमखौ लानानैनो बे दुंहाव थासारिया जादों। रायजो राजाफोरा बुंथिनाय बायदिब्ला गुबुन सावगारियाव भट होयोब्लाबो बिजेपिनि सावगारियावसो भटआ थाङो। बेनि अनगायैबो भट होनाय जोबनायनि उनाव इभिएमखौ सिल खालामनायनि सिगां पोलिं अफिसारफोरा बिजेपिनि सावगारियाव भट होदों होननानैबो रायजो राजाफ्रा अजद दैखांदों। बेखौ लानानैनो रायजो राजाफ्रा धरना होदोंमोन आरो रायजो राजाफोरनि धरना होनायाव पुलिस बिफाना गर 50सो गुलि गावनो गोनां जादों आरो बे गुलि गावनायजों गोबाङानो जोखोम जादों। राजाब पुखुरी एलपि स्कुल भट मिरुआव बेबायदि जाथाय जानायनि अनगायैबो खलायगाव बियाबनि दाब भट मिरुआवबो बे एखे जाथायानो जादों होननानै अजद दैखांदों आरो बिनि थाखाय रायजोफ्रा धरना होदों होननानैबो बुंथिदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो काछार जिल्लानि सनाय बियाबनि मध्य धनेहारि एलपि स्कुलावबो रायजो राजा आरो बिजेपिनि मावथिफोरनि गेजेराव दुंहाव थासारिया जादों। बे भट मिरुनि रायजो राजाफ्रा बुंथिनाय बायदिब्ला बिजेपिनि बिजाथि अमिनुल हक लास्कार बिथाङा भट मिरुआव नायगिदिंनो फैदोंमोन। बेयावनो सासे भटार स्लिप गैयालासे भट होनो थांनायखौ लानानै अमिनुल हक लास्कार बिथाङा हेंथा होदोंमोन। बेयावनो गिबियाव नांलायग्रोनाया जादोंमोन। उनाव अमिनुल हक लास्कार आरो बिथांनि सिकिउरिटिया भट होग्राखौ बुग्रादोंमोन। बे जाथायनि उनावनो रायजो राजाफोराबो रागा जोंखांनानै बिजेपिनि बिजाथि अमिनुल हक लास्कार आरो बिथांनि पिएसअखौ अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनो नागिरदोंमोन। बेयावनो थासारिखौ सामलायनो थाखाय रैखाथि बिफाना गुलि गावनो गोनां जादोंमोन आरो बे जाथायाव गासै 3 सुबुङा जोखोम जादों। बेनि अनगायैबो मरिगावनि जागिरद बियाबाव दुंहाव थासारिया जादों। जागिरद बियाबनिनो दुङाबारि भट मिरुनि सा 45 भटार्सफोरा गावसोरनि मुं फारिलाइया दुङाबारि भट मिरुआव फैयैलाय बिसोरखौ बिएलअआ तेलाही नारौमारि भटिं सेन्टाराव भट होनो थाखाय थिनहरदोंमोन, जेराव बिसोरनि मुं फारिलाइया दंमोन। नाथाय तेलाही नारौमारि भटिं मिरुनि रायजोफोरा बिथांमोनखौ बे जायगानि नङैलाय भट होनो होआखैमोन। बेयावनो बिसोरनि गेजेराव बुलायलायनाया जादों। रायजोआव बिसायख'थिखौ लानानै दुंहाव थासारि। बेबायदि समावनो भारत हादरनि आसाम रायजोआव पाकिस्तानी फिरफिलाखौ बिरहोदों। कामरुप जिल्ला रङिया महकुमानि सिङाव थानाय रङियानि गरखथियाव सिनाय मोनै दुथांफोरा पाकिस्तानी फिरफिलाखौ बिरहोदों। जाथायखौ लानानै रङिया हालामाव दुंहाव थासारिया सोमजिखांदों। लोगोसेनो रङिया हालामनि सांग्रां नोगोरारिफोरा बुंथिनाय बायदिब्ला दुथां सुबुंफोरा रङिया हालामनि सुबुंफोरनि गेजेराव धोरोमारि बेले-बेजे सानलाय होनानै भट बोखावनायनि राजखान्थि खालामनो नागिरदों होननानैबो सन्देह खालामदों। उनाव ओनसोलनि रायजो राजाफोरानो बे पाकिस्तानी फिरफिलाखौ अर सावनानै होदों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।